बे बाथ्राखौ आंनि जि आन्डारस्टेन्डिं आंनि बुजिनायाव बेखौ जों गोरलैयैनो बुंनो हायो जे आथिखालाव जायफ्रा बिटिसि माने बिटिसि बासाव प्रमद बर' हाथाव बुंदों बे बाथ्राया रायजो राजानि स्ल'गान नङा बिपिएफनि साफा सानै मानसिफोरनि स्ल'गान बियो आरो बियो बिपिएफजों जायफ्रा कन्ट्राक्टरगिरि खालामदोंमोन जायफ्रा माने बिपिएफजों तालमिल खालामनानै फैसा दिहुननानै जादोंमोन बे माखासे कन्ट्राक्टरगिरिफोरनिसो बे भाषा बियो बे रायजो राजाफोरनि खोथा नङा बियो थ' गतिके माखौ लानानै दिनैहाय बिटिसि बासाव होनना बुंदों फालाय बिटिसिआथ' बिटिसिनो दंबाय थायो बिटिसिनि जे गोहो बिनि सोरगिदिं सिमा बे दाबो बिदिनो दङ बरन्सो दिनैहाय बिटिसिनि सिमाया बारायबायसो गहपुरसिम थांगासिनो दङ आरो बिटिसिनि सिङाव मानसिफ्रा दिनै गोजोन मोनबाय सान्थि मोनबाय बिटिसिनि सिङाव रायजो राजाफ्रा गावनि खोथाखौ माने बुंनो थाखाय दिनै खाबु मोनबाय राजखान्थियाव दिनै बाहागो लादों दिनै खुनु बुलाय सोलाय गैया बिराद मोजां मोनसे थासारि दा दिनैहाय बिटिसि सरकार हिसाबै प्रमद बर'आ बिथाङा दिनै 3 बोसोरनि बारा जागासिनो दङ दा बेवहाय 3 बोसोराव 1 बोसोरथ' कर'नायाव थांदों सेटिं खालामनो थाखाय एसे टाइम लादों जों बेखौ मानिगोन 2 बोसोराव जथेस्थ' दिनै खामानि मावबाय थानाय जादों भारत सरकार आसाम सरकारजों बिराद मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनानै बिटिसि बायदि काउन्सिलखौ दैदेनलांनायनि थाखाय जि मोनसे प्लेनिं एबा स्ट्रेटेजिनि गेजेरजों फैबाय थादों बेवहायथ' खुनु गोनो गोथो गैया बेखौथ' रायजोफ्रा दिनै नुगासिनो दङ दिनै माखासे आसनि लागासिनो दं सेल्फ हेल्प ग्रुपनि दिनैहाय फैसा होनायानो जा आरो जोंनि माखासे आइ अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि जों माखासे बिदि आसनि एबा बिथांखि लानानै खामानि मावनाय रायजो राजाफोरनो डाइरेक्ट बेनिफिट होनायनि जे मोनसे स्ट्रेटेजि बेथ' मानो गाज्रि जानो बिनि थाखायथ' बिटिसिआ थैया थ' बिटिसिआ मा खारनाव थैगोन आरो दिनैनि थारिखआव जुदि बिटिसि बासाव होननानै जुदि बुंदोंबाथ' जाय मानसिफ्रा बिटिसिखौ सोरजिदोंमोन 2003आव बेनो थैगोन बेनो माने गोथै खामोन होनना जों बुंनांगोनसो खारन दिनै बिटिआर सुक्ति खालामनाया 2020आव जि सुक्ति जादों बे सुक्तिया जाबाय 2003नि सुक्तिनि सायाव बेस खालामनानै खालामनाय जादों बेथ' गोनो गोथो जेबो गैया थारमाने 6 दल बेबस्थानि गेजेरजों जि सुक्ति जादों बे 6 दलानो दाबो दंबाय थायो बे मोनसेबो इफाल इफाल जायाखै पावारासो बारायदों बेनि एरिया बारायदों बेनि पावारा बारायदों बेल'सो दा गतिके दिनैहाय प्रमद बर'खौ होखारनायनि बाथ्रा बुंदों बे जाबाय राजनितिनि मोनसे भाषा बिथांमोना 15 बोसोर रायजोनि अननाय लानानै खामानि मावबाय माने मोनसे मोनसे निर्बासित सरकार जायखौ जों बुङो सायख'जानाय सरकार हिसाबै 15 बोसोर बिथांमोना रायजोनि अननाय लाबाय 15 बोसोराव दिनै रायजोफ्रा बिथांमोनखौ आंगायदों खारना मा बेथ' रायजोफोरनि दाय नङा बेथ' जोंनि इउपिपिएलनि दाय नङा दिनै 15 बोसोराव बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा जोगारबाय बेथ' गावसोरनि कर्मफलसो बेखौ सोरनिबा सायाव दाय होनानै लाब गैया दा जोंनि प्रमद बर'आ खामानि मावदों बेखौ बिथांमोना मेगन साबाय जे माखासे आसनि लानानै जों जेरै खामानि मावबाय थादों जों बयबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे बिसास फैबाय दिनै दे जोङो बर' आदिबासि राजबंसि गासिबो जाथि जनगोष्ठीया बे ओनसोलाव जों थानो हानाय मोनसे परिबेस फैबाय बेखौ बयबो दिनै गनायथिबाय खिन्थु बिपिएफनि 15 बोसोरावथ' बे माने नांलायनानै दंबाय थायोमोन जे दिनैहाय बयबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे माने सन्देह बे जिनिसा दंबाय थायोमोन आरो बेखौ गोरोबहोनो हायाखै बिथांमोना दिनै जोंनि समावहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैहाय बेवहाय मोननै हानजा लोगो नांनानै सरकारखौ जों दाबाय थादों बेवहाय बिजेपि दं इउपिपिएल दङ बिराद मोजां मोनसे तालमेल खालामनायनि गेजेरजों दिनै सरकारखौ सालायबाय थानाय जादों बेवहायथ' बर'हाबो गोबां इएम दङ बर'आबो गोबां इएम दं दिनैथ' बर'जों अबर'जों ज' लोगो लांनानै बिराद मोजां मोनसे सासन सोलिगासिनो दं थ' बेवहायथ' आरो बेवहाय आरो गिनांगौनि मा बाथ्रा दं आरो सफार बर'नि थाखाय बिथांमोना जुदि बुंनो नागिरदोंबा बर' जाथिया धंस जासिगोन बा बर' माने बिटिसि जे मोनसे जों मोनखानाय बे गोमालांसिगोन बिदि साननायाथ' बे अमुलुग बियो बिथांमोना माने बाथ्राखौनो बुजियाखै बिटिसिनि गोहो बिटिसिखौ बोरै लांनो बिनि डिजाइनानो गैया ओंखायनो बिथांमोना हयथ' गोनो गोथो जादों आरो बेखौ लानानै जों खर'बो सायाखै जोंना डिजाइना एखेबारे स्पस्ट जे फैबाय थानाय समावहाय बिटिआर ओनसोलाव जों सान्थिखौ मोनबाय भारत सरकार आसाम सरकारनि जों दा अननाय दङ बे अननायखौनो खाबु लानानै जोङो 35 लाख जनसाधारणखौ ज' लांनानै जोंनि समाजखौ जों गोग्गो समाज दानायानो जोंनि थांखि